बबे बबे हादराव 13 दानजोंसो 1 बोसोर जायो? बबे बबे हादराव 2023 आव नङा 2015 मायथाइयावसो थानानै दं? 8 बोसोर फासयनानै थानाय मोनसे हादर। बे बाथ्राखौ खोनानानै जानो हागौ नोंथाङाबो गोमोदों। सरासनस्रायै 12 दानाव 1 बोसोर जायो। नाथायबा आफ्रिका हादरमायाव थानाय मोनसे हादरसानि केलेन्डारा जोबोद आलादा। जाय केलेन्डाराव 12 नङा 13 दाननि फारिलाइखौसो नुनो मोनो। बे हादरानो जाबाय इथिय'पिया। बे हादरा बुहुमनि गुबुन हादरनिफ्राय आलादा सम आरो बोसोरनि केलेन्डारजों सोलिनायनि जाहोना मा जानो हागौ? बेनि आन्दोआव मा दं? नोंथाङा मा सानो? बेनि आन्दोआव थानाय गुबै जाहोनानो जाबाय बे हादरा जुलियास सीजारजों दिहुनजानाय जुलियान केलेन्डारखौ फोथायो। नाथायबा बुहुमनि बांसिन हादरानो ग्रेगरियाननि केलेन्डारखौसो बोजबनानै लायो। ग्रेगरियान केलेन्डारा 1582 मायथाइनिफ्राय साजायजाना बाहायजादोंमोन। जुलियान केलेन्डारखौ बिथा खालामनानै ग्रेगरियान केलेन्डार दिहुननाय जादोंमोन आरो ग्रेगरियान केलेन्डाराव 1 जानुवारिखौ गोदान बोसोरनिनो गिबि सान महरै गनायनानै लानाय जादोंमोन। दिनैनि समाव बे केलेन्डारा सारा बुहुमावनो बयजोंबो गनायजानाय आरो बाहायजानाय। नाथाय इथिय'पिया हादरा बे केलेन्डारखौ बाहाया, थामहिनबा बाहायनायखौ गनायनानै लाया। गोबाव समनिफ्रायनो जुलियान केलेन्डारखौसो बाहायबोबाय थायो। बेबायदिनो दिनैनि समाव गुबुन हादराव जुदि 12 दानजों 1 बोसोर जायोब्ला इथिय'पिया हादराव 13 दानजोंसो 1 बोसोर जायो।